खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ दिनैनि बे गोदान ब्लगाव बरायग्रोनाय थाबाय। दिनै ब्लग जादों लोगोफोर जोबोद दै जादों अखा हादों सानबासो जाबाय अखा हानाया। नोंथांमोननो दिन्थिनो आं माबायदि हालोद जादों महाराष्ट्रआव नोंथांमोननो दिन्थिगासिनो नोंथांमोना चलो नायनोसै बिदिब्ला थौदो। देन्जार अखा हादों दे लोगोफोर देन्जार नै नायनो हागोन मोनानि 7टा बाजिबाय। बे जोंनि लिट्रिं जाहैबाय लोगोफोर दा फैनानै दिन्थिगासिनो आरो माबा माबि आरो नै नायनो हागोन सब गिलो जाजोब्बाय आरोना नैफोरो नै नायनो हागोन नोंथांमोना बिलो जाजोब्बाय एकदम अखा हागासिनो हागायाखै अखायानो नै लामायानो जोंनि बे थांनाय डिउटि थांनाय लामा बियो नै अखाया नै दै हानानै माबायदि खालामजोबखो भगबान डिउटि माबायदि थांनांगौ जाखो आंलाय लोगोफोर माबायदि थांनांगौ जाखो माबायदि जानांगौ जाखो बे जोनोमावलाय। ओरैहाय फोथार आरोना बे फोथार बे जाबाय जोंनि लामा डिउटियाव थांनाय लामा ओरैहाय बिफां नुहुरनाय बेजों ओइजों ओंखारलाङो आरो लामाया जोंनिया बैथिं रुम दङ बैथिंबो न' दङ लामायानो बन्द' आरोना नै बे फोथाराव माइ गायो आरोना दा माइ गायगोन बे दैया रानगोन बरबेसि महाराष्ट्रआव मथा मथि 5 मास 4 मास अखा हाखायो आरो लागातार हागाखाया अखायानो आरो अखानि जोबोर भरोसा गैया आरोना नै फैबाय नै थांबाय नै फैबाय नै थांबाय ओरै आरो अखायाना महाराष्ट्रआव अखानि खुनु भरोसा गैया आरोना नायनो हागोन लामाया जोंनि बे लामा आरोना लोगोफोर बे लामा नायनो हागोन आगोललागै थांना दिन्थिना फैनो आं नोंसोरखौ आगोलसिम थांना दिन्थिना फैनि नैखिनियाव बारा दै गैया आरोना आगोल नायना फैनो दे लोगोफोर नायबानो जाबाय नोंथांमोना नैला दै लामाया बेनोसै लामाया जोंनिया नायनो हागोन आरो लामायाना एकदम लेथ्रा दैलैफोरो आखाइ मानलायलागोन थेवब्लाबो नोंथांमोननो सेयार खालामनो होनना फैबाय आरोना लेथ्रा दैबो गानांबाय आरो उफाय गैया नैला लामायालाय खाराब लामारै लामायालाय जोंनि लामामोन बियो दै लेथ्रा जाबाय आरोना लेथ्रा दै फैबाय थायो आरोना नायनो हागोन नोंथांमोना लेथ्रा दै आरोना बेफोरो खाराब दैफोर जायला बेखिनियाव गोथौद्रायथि थांथ'ला नोंथांमोना नायनो हागोन रुमाव माने मोनहैबाय माबाफोरा दैफोरा मोनहैबाय रुमाव माने नायनो हागोन बाइकआबो एयाव दङ माथो थांफिननोसै दा थांहोलांनोसै थांफिननानै आरो दिन्थिबावगोन आं नोंथांमोनखौ थांफिननानै दिन्थिनोसै मोनाबायबो एसे दिन्थिलांनोसै नोंथांमोनखौ आरो फैफिनबाय आरोना आं नै फारसे बेक फैफिनबाय बै जोंनि रुम जाहैबाय गोजौआव खांख्राइ नायनो हागोन खांख्राइ गिदिर गैया खांख्राइ बाथोन देना जागोनलै साला खांख्राइ बाथोन देना जागोन साला सुवाद नै नायनो हागोन दैया आरो बेथ' जेबो नङा आरो हाबावगोन बुहुद अखा हाबावगोन आरो दै बुहुद जाबावगोन माबायदि खामानियाव थांगोन बेखौसो सिन्था आरो आंनिया डिउटियाव थांगोन नै मारै बोहैलायनो नहाय लामायानो जोंनिया मा फैदोब्रा बेलाय मुगै नायनो हागोन आरोना आरोबाव बेसे अखा हाबावगोन तामाम अखा आरोना लोगोफोर नै जास्ट डिउटिनिफ्राय फैनानै आं नोंसोरनो दिन्थिनो होननानै गोबाव जाबाय नालाय भिडिअ बानायाबो नोंसोरनो जास्ट दिन्थिनो होनना फैबाय आरोना साथा लानासो ओंखारदों आरोना नोंथांमोनखौ दिन्थिनो होननानै साथा लाना ओंखारबोबाय लोगोफोर नोंथांमोना नायलांबानो जाबाय भिडिअखौ नोंथांमोना दिन्थिखाबाय आङो नोंथांमोना दिन्थिखाबाय माबायदि अखा महाराष्ट्रआव लोगोफोर नोंथांमोननो आं दिन्थिखाबाय महाराष्ट्रआव माबायदि अखा मा बुंगोन आरोना उपाय गैया थानांसिगोन आरो नै जोंनिया रुमा बेनो आरोना रुमखौ दिन्थिनानै आं नोंथांमोननो रुमा जोंनिया गोजौ जाहैबाय 2 ताला नालाय जोंनिया रुमा गोजौ जाहैबाय आरो नैबे सिङावहाय
गारि मटर बाइक साइकेल बायदिसिना दोनदो आरोना नैलाय नोंथांमोन नायनो हागोन साइकेल दोनबाय माबा माबि हालोदनाय दोननो जायगा गैया बेयावनो दोनोमोन आरोना साइकेल माबा बायदि बाइकफोरखौ बेयावनो दोनोमोन दा अखाया हाबाय मा बुंबावनो आरोना अखायाबो बारा हाबाय बेयावनो दोननांसिगोन दोननो जायगा गैया मानसियानो थानो जायगा गैया बिदि जायो आरोना लोगोफोर मानसियानो थानो जायगा गैया बिदि जायो आरो लोगोफोर हा थेवब्लाबो मा खालामनो उपाय गैया आरो अखाया हाखायो बेयाव 5 माह गाहाम हाखायो आरोना 5 माह हाखायो अखाया थेवब्लाबो मा खालामनो थानांसिगोन नोंथांमोननो शेयार खालामबाय मोननैसो आरो शेयार खालामबावगोन बे जेबो अखा नङा दा आरो दा नै हादोल'सो आरो हाबावगोन बहुद अखा हाबावगोन आरो नै दा सप्तासेल'सो अखा हाबाय आरो 5 माह अखा हाबावगोन नोंथांमोननो आं दिन्थिलांबाय थागोन नै नोंथांमोना नै फार्स्ट टाइम दैखौ नायना लाग्रोदो आरो नेक्स्ट टाइमाव नोंथांमोन आङो दिन्थिनो नाजागोन आरोना जोबोद अखा हायैयाव बानपानि जायो आरोना लोगोफोर गोजोननाय थाबाय बिदिब्ला भिडिअखौ नायनायनि थाखाय नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनगोन नोंथांमोनखौ भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय जोबोद साबायखर बावहरनाय थाबाय लोगोफोर नोंथांमोनखौ गोजोननाय थाबाय नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबसक्राइब खालामबानो जाबाय आरो लाइक शेयार खालामबानो जाबाय लोगोफोर नोंथांमोन आङो आरो मोजां आरो दिन्थिबावगोन बे फार्स्ट टाइम अखा आरो नेक्स्ट टाइमाव मोजां दिन्थिबावगोन आङो मोजां जायगा दिन्थिबावगोन बिराद अखा हायाव आरो दाबसे जायगायाव मोजां जायगा नोंजों दिन्थिगोन आं निजिरा दै बोहैनाय आरो लोगो मोनफिनगोन नेक्स्ट भिडिअ नोंथांमोनखौ खुलुमबाय।